Hello everyone, good morning sonaper keeper. Asa खालामो नोंसोरबो बयबो मोजाङै दं होननानै दे सोनाफोर मादैनि भिडिअआ नै दिनै नोंसोरखौ बे आथा नानायजोंनो बरायनाय जालायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दे सोनाफोर किफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो दे बेबो अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम हरथारदो मादैनि माबाखौ साक्सेस खालाम हरदो दे सोनाफोर किफोर नोंसिनि अननायावनो दावखोबोगासिनो दं दे सोनाफोर किफोर मा दंबावो सोनाफोर मादैनि भिडिअआ बेनोसै गथ' गथायनि टिफिन हरनाय न'खरनि फेमिलिनि जয়েন্ট फेमिलिनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय संनाय सोरनि फेमिलियाव न'खराव मा जादों बेखौ दिन्थिहरनाय बेनोसै दे सोनाफोर किफोर तो बिदिब्ला मादैया दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे नैबे गथ'फोरनो रुटि लानायजों लोगोसे जोंबो जानोसै दे एसे बेखौनो नै मादैया बेजोंनो बरायदों सोनाफोर किफोर मादैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सोनाफोर बिदिबा नोंसोरबो दसेखिनिखौ मादैजों थाफादोलाय रायजोफोर नै जोंहा फिसाजो बियायंमोनहा फुलकपि आलु मैगं हानाय सोलोंदों रायजोफोर नायलांदो नै जोंनि गथ' गथाय जोंना जয়েন্ট फेमिलि नालाय जेरैबो सोलियो सोनाफोर किफोर बेखौ माजों जानाय जायो जिखुनु लाब्रा जानाय जायो ना मा जायो बेखौ आं खोन्थाथ'ला जिखुनु संसिगोन नै मैद्रुबो दं गगा मोनदों गगा मोननायखायनो मैद्रुआनो जोंना बिहाव आफाया लाबोबाय थायो दा एवनानै जानांसिगोन बेखौबो नस्थ' जाजोबसिगोन नै बाजारनि बायनायसो नालाय दाबो न'आवनो गैया जोंहा जेबो निहिराव दोनबाय बोखांनानै लाबोबाय हाथ' मोजां मोनदों मैगं हानायखौ दे दुगैहैदे स्कुल टाइम जाबाय इबिथियालाय दुगैहैदो दे आलु एवलायबाय नै रायजोफोर जोंहा बे आलुआनोसै जोंहा बेरे फुंजानिबाथाय गथ'फोरनो हरनाय जों जानाय बेनोसै दे रायजोफोर नै ओरैजाय फुलकपि रुबाय दहाय हानाया गथ'फोर हानाया एसे रुदबबाय मुलि मुला होनाया बिजानु थांथोंसै होननानै दैखौल' दुंबुर दुंबुर खालामनोसै रायजोफोर फुरि एवबाय नै रायजोफोर एवबाय नै जोंहा ओरैबो एवखांबाय खावसे नै ओरैबो दंबावो आरो नाबावनांगौ दंबावो जोफोर नै दानिया टिफिनाव सोबाय गावबा गाव जुनानै लांसिगोन गथ'फ्रा ओंखाम जाखांबाय फाथुनाबो मारिना हरदो बियायं हौवानिखौबो बेना आदर्शआव आलदा दोनहैदो मा लांदो बैहाय रेसन गाला गुलाथा रायजोफोर नै जोंना डाइनिंआनो थोनो नागिरा डाइनिंआनो गंनै गंथाम नांगौ नै सासेया ओंखाम जागासिनो दङ हाय होनद' राजा बेहाबो स्कुलाव थांनो मालाय जि गोथाव ओंखाम खहाबदों नाबावनांगौ दङ जों जानोसै बेखौ एवखांजोब्बाय रायजोफोर नै दाना जोंबो जानोसै साजायबाय नै आफामोननोबो हैनोसै आइमोननोबो जोंबो जानोसै साहाजोंनो ओंख्रि संबाय थाया साहाखौ लोंनो होननानै जागाबाय नै जोंहा फुरिजों नै गाइखेर साहा लोंग्राया लोंसै लाल साहा लोंग्राया लोंनोसै नायलांबाय थादो मादैमोननि भिडिअखौ ओरै जोंहा हांगामा बिमा फिसा गाबलायगासिनो दं नै रायजोफोर ना हलाय अबहायबा देवानि खालामनोसैलाय जोंहा नै सु भिडिअ थाया लाइ मैद्रुखौ सायबाय नै लाइ मानि लागायनायदां लाइयानो ना लाइखौ सायबाय नै ओरैबो लाब्राखौ दहाय रुनायखौ संबाय भाजा एवजानोसै आरामनो दालि संखाबाय अबहाय थांनो गाबदों नोङो ट्रेक्टर ड्राइभारा फैबाय नै ट्रेक्टरा मोजां जाबाय दाना हालेवहैसिगोन फंबायनि हायावबो न'नि हायावबो लांनो नागिरबाय दासो जोंहा आलु गायनायनि जागायजेननो नागिरदों मालाया गायखांजोब्बाय रायजोफोर नै जोंना
थेला साखाया गाज्रि जादों लावग'आ बानायनो नागिरदों सराइखेलायाव लांनो नागिरदों बेखौ बानायखांबासो जोंहा हासार रोगानो मोनगोन हासारखौनो रोगानो मोनाखै लांथोंसै सराइखेलायाव जोंहा आलु गायनो नै ट्रेक्टर एवबाय जोंनि हा नङा दे बियो जोंनि फंबायनि हासो बेसेबां मेरला हा नालाय आङो आलु एसे गायनो होननानै बाहायनो एवबाय न'निखौबो एवनानै फैबाय जोंना बै फोथारावसो नालाय रायजोफोर नाफोर नै मादैया दाना ओंखाम जानोसै नै मुला भाजा लाबाय आलु एवनाय लाबाय दाउदै एवनाय लाब्राजों दहायनि फुलकबि हानाया बेजों ना गोरानजों बानलु लाबाय नै मादैया जानोसैनो दाना बेफोरखौ लखबना लाजोबनोसै नै मादैया थोरसियाव जाखावनोसै मादैया फुरा मुला मैद्रुजों लाइजों मुलाजों लागायनाय दे रायजोफोर बेखौनो आङो मुला होनफ्लांबाय थायो दे सनाफोर लाइया बांसिन मुलाया बिमादै सानैयाबो जागासिनो दङ साइडआवनो रायजोफोर मादैनि भिडिअखौ नायलांबाय थादो सनाफोर ओखिफोर मादैनाथ' बिदिनोसै बे जाबा जुबा संनाय जानाय न'खरनि फेमिलि गथ' गथाय बेखौनो देखायहरनायसै मादैनि भिडिअखौल' अन्नानै दसेखिनिखौ दोननानै नायथ'दो जोबजासिम नायनानै होदे सनाफोर ओखिफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा मादैनो साबस्क्राइबखौनो खालामनानै होदो दे रायजोफोर मादैया ससेयावनो थाबथानानै थाबाय दे नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ बानलु होसनसै दे मादैयाव बाबि मा नांगौ जोंना बियायं थ्रिसा दाउदै जासुलिथार ओरै फै बैहाय नांगौलाय मामिखौ दुस्थ'थार बियायंआ जोंना बियायं लोमजागाबाय नालाय दैजों गेलेलाय मामाजों गेलेलाय बिबोनां फौजि लाबोनाय ना गोराना गोथावथार मोदोमलायनाय थ्रिसानि बिफा लाबोनाय मानि कासारनिफ्राय लाबोनाय रायजोफोर गावसोरनो लोगोफोर बेहाय दै दं नालाय सारनानै मोजां फोराननानै लाबोयो जा गोथाव जायो नायाबो थ्रिसाया बेखौनो नोंसोरनो फोरमायहरनायखौ बिमानो खोन्थादों बाबा लाबोनाय होनदों मामिया होननानै रायजो नायलांबाय थादो सनाफोर मादैनि भिडिअखौ Gila ma? La furko belose. Ari pele. दाउदै नांबावगौमोन नो रायजोफोर नै दा मोनजानाय नङा नों दाउदैया नै दं आंनाव जाला देवानि लोमजागानायखाय दुगि जादोंमोन रायजोफोर मादैया ओंखामखौ जाखांबायानो
खोबे संख्रि सोलाबाय मादैया भिडिअ'आबो एसे